हेलौ लोगोफोर, मोनाबाय, बिराद खोमसि जाबाय। नै गारियावसो दङ दा गाखोनानै आरो थांगासिनो रुम फारसे। एकदम मेमब्रां जाजोब्बाय दिनैहाय आरो उफाय गैया लोगोफोर। नायदो एसे, खानायाबो फुरा फुदला फुदलि जाजोब्बाय आरो ना। थांगासिनो नै आङो, माने साउथ इण्डियायावसो दं। हेलौ, आन्ना दङ खाथियावहाय नै, फुरा सालायगासिनो गारि। ஆ சரி. पाइलटआ सालायगासिनो नै। அதான் ரெக்கார்ட் பண்ணிட்டு ஆ சொல்லு. थांगासिनो आरो दा रुम फारसे। थ' लोगोफोर, हरनि नुथाय आङो एसे दिन्थिगोन आरो ना। थ' लामाखौ एसे दिन्थिनो लादों, नायलांबाय थायोब्लानो जाबाय लोगोफोर। बिदिनोसै ब्लगआ। एसे थाव साव लाबाय, बिस्कुट लाबाय आरो दावदै सावदै लाबाय आरो ना। थ' लोगो दङ नै। ஹலோ गाइस. थांगासिनो, फुरा मेमब्रां जाबाय दिनै, अबस्था गैया गारियाव आरो ना, बिराद बरिया। थांगासिनो लोगोफोर, दिन्थिलांगोन एसे मोनानि नुथायखौ। என்னங்க? नायलांबाय थायोब्लानो जाबाय। मोनानि नुथाय नायदो नै, ओरैबायदिखा आरोना, लाइटआनो लाइट नै, दखानफोरा फुरा। அண்ணெல்லாம் ஏற்கனவே மாதிரியா. गारि गारि थांगासिनो दा। அதெல்லாம் கண் கலங்கினோன்னா சுத்தம் கண் கவனம் போச்சு. फ्राय माने टाउनानो गोजा थ' அதுதான் உங்களுக்கு தெரியும். ஹலோ பாய், தெளிவாக சொல்லிட்டு போட்டு அவங்க டார்ச்சர் பண்ணுற மாதிரி இருந்தால் பேசாத. थांगासिनो नै गारि गारि आरोना। रुमा जोंना एसे गोजान साब, जोङो दिनैहाय एसे गोजान जायगायाव दंफैयोमोन आरो रुमनिफ्राय। थ' சொல்லிட்டேங்க. दस्रा कम्पानियाव फैदोंमोन एसे। फ्राय माने बेफोर जायगायाव कम्पानियानो कम्पानि आरोना, कम्पानिनि आंखाल गैया, ओरैबायदि कम्पानि, खामानिनि आंखाल गैया लोगोफोर। அவங்களை இழுத்த மாதிரி டார்ச்சர் பண்ணுற மாதிரி நீ அவங்க गोसोबानो मोनो आरोना। बेसेबां मावनो माने खामानि मावनानै फोजोबनो हाया। जोंनियावसो खामानिनि अभाब, नाथाय बेहाय खामानिनि जेबो अभाब गैया आरोना। खामानिनि अभाब गैया आरो फैसानिबो आंखाल गैया बेहाय। வாயில வர்றதெல்லாம் मावोब्लानो मोनो आरोना। थ' मावनो हानायनि सायावसो। थ' मावनायाथ' आरो मावखानांगोन, போய் அது நிறைய मावाब्ला रावबो मोनजाया। கேட்கவே மாட்டேங்குது. थ' रावखौबो नेनानै थानानै लाबबो गैया दिनैनि जुगावहाय, आसा खालामनानैबो लाब गैया। थ' देहा थानायावनो, बोलो थानायावनो मावनांगौ आरो खामायनांगौ। என்னமோ என்னன்னு தெரியல, நீங்க அனுப்புறீங்களா என்னன்னு. थ' बिमा बिफानि सायाव आसा खालामबाय थाबा आरो मा जानो ना। டிசம்பர் 1ஆம் தேதி 300 ரூபா ஃபைன் பே பண்ணி. जोङो दा टाउन मोनफैबाय, फ्राय टाउनानो गोजा नै। எதுவுமே கேட்கல. अट'निबो टेनसन गैया। இப்ப பேச எதுவுமே கேட்கல. एभेलेबेल अट' आरोना। உண்மையா கேட்கல. बेरायनो हायो गोसोब्लानो। நான் ஒண்ணுமே साउथ इण्डियायाव दङ लोगोफोर, बेरायगासिनोसै। அக்கௌண்ட்ல இருந்து நாலு டைம் தான் பணம் அனுப்ப முடியும்னு எனக்கு சொல்லியிருக்க. ஃபர்ஸ்ட் थांगासिनो आरो। एसे नुथायखौ दिन्थिबाय आङो, मोनाबाय माने हर जाबाय आरोना एसे। இப்போ थ' बिदिनोसै। இந்த மாசம் நீ கணக்கு வந்து ஆறு டைம் அனுப்பிச்சிருக்க அப்படின்னு. लोगोफोर, बिदिब्ला दिनैनि ब्लगखौ बांद्राय गोलाव खालामबाय थानो सानासै। थ' बेसेखिनियावनो फोजोबगोन आरो बारा आङो रायलायबाय थानो गोसो गैया। थ' बेनि थाखायनो दिनै बारा गोलाव खालामनो सानाखै आरोना। थ' लोगो दङ ओरैजाय, जोंना आन्ना दङ नै, गारि सालायगासिनो आन्नायाहाय। फोजोबनोसै बेखिनियावनो। एसे माने जगारफोरखौ लाबाय, दिनै दावदै जानोसै, माने मटे गारि होननानै बुङो। थ' बे मटे गारिखौनो एसे दिनैहाय होख्लायनोसै आरोना। थ' जानायखौ खम खालामनो हाया, मावनाया जेरै मावो जानायाबो एरैनो जानांगोन। थ' मावनायावबो गाज्रि नङा, जानायावबो गाज्रि नङा। थ' लोगोफोर, नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन। गोजोन्थों बाबा। வீடியோ.